10 বছরनि सिलाय सिगां आं सिनि सारबाय सिनि लाइमानि जेफोराव लेम्बसरा हलि क्रस आरो जे स्कुलाव बर' पिपल्स हिउमेन राइट अर्गानाइजेशननि जे कक्सा पान्डा हायका मिटिंआव आं मानजाक मानि आफोरन जिमे आं सिनि मानि आं बेलाय खादों माथों देबिसे उरां उरां मालाय मानि आं जादोनि रोजाबनानै थाङै दङ फासिंगत उत्तरांगिनि बे रोजाबखा दक्षिण नागिनि बे रोजाबनानै नायमानि हानल' बे रोजाबमुं सिनि दफनाल' बे रोजाबमुं अरसामुं रक दक्षिण नागिनि बे आसो खोनाथ' गैयांगौ जेफोराव हामजाक लायमानि रोजाबमुं आनो नायाबै बयनियाव नाखाय तुलासिगर बाजार पेपर सिगब्रा बाजार खैथो हुमारखाय दक्षिण नागिनि बे मोजां आं रोजाबानाबो तमखाय तिनि अर फाय बेलाय आलाय जानु खा आंआसो गोबां साया आं रोजाबना थानाय अरब आदि तंथंमानिखाय मानदारबो बारबो साग्रम गान्थाबो बारबो कयरम तुलासिगरनि सोलारावखाय सेंकारि कायरम और तिनी सिनी डेपुटी सीएम सारसिमी सेंकारि सिलजाकलाय जतन सेंकारि कायरम सेंकारि सेवासे मटरे खायजों राबन सेंकारि खाय तै गायसा आं तिनी रोजाबनानै सिगां लामा हिन्दुतै अ कक थाइनो अ कक टांनो आं मुइतुमानि फायमानि फियाबा आं तिनी सानानै मुचंगौ किसिसा अ कक टां सामनि याग्लां लगलगि रोजाबमुं सेंनाय नका साखानि आथु करिले सालाबो नगजागै माया तिप्रासाद दफा बिरमानि ककनं हपुं सावैबो बाया फाइथाक बुबागराबो थैया महारानीनि कक बांखा तंना गसमनि बोसा हाफाकिया सिनि तंना हा खसर थांखा खोदों जाबिरि आमिं बाखलाय तेजथाय बुमा मानसि जों किसिं जोंबो साबजागला सुगियाखौ जों नाथाय साबजागलांसै साबजागियानो साबनानि बागै सोंसानि तंथं बेबा खिबिवै हाबो बागरा फायकिया बाजावै तखानो किरि जागै तलिंनो किरि जागै तंमा सागोनां बोसानो कांखुं खलबदै हाबो बागरा जोंनो खलबै दं अ कांखुं खलबनानै सिनि डेपुटी सीएम सारजों हर तिनि गोबां मा बरं गोनां दं फानदोवै दं आबनि बागै फायदि थुयावै मुक्तरै थाङै दा दंदि सिटिति सिया ओंगै दा दंदि फायदि जों फाननो लायानो जरा करै खेसिनि जराले पाइया खेसिनि अ खापांनि रांसानि ताहकदै बुखु थुयावै इमां आबन तानुलासिनि थेंक इउ